everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोन बयखौबो आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबावबाय। ओमफ्राय नै लोगोफोर दिनैहाय आङो बेलासियावसो ब्लग खालामनो टाइम मोनदों आरो ना फुंनिफ्राय आं फुंनिफ्रायनो ब्लग खालामनो सानदोंमोन खिन्थु जायाखिसै आरो बावनानै थादों ब्लगखौबो लाबाय थाबोनाय जाया नालाय ओमफ्राय बावदों आरो ना आङो लोगोफोर ब्लग लाबोनो ओमफ्राय फिसाजोखौ लेखा फोरोंदोंमोन आं नै ओमफ्य आखायाव सेस बिबार आखिनांजोब्बाय आंखौहाय ओमफ्राय दायो बेलासिबाय एसे जाखिनि हायो ससे दिन्थिलांसै आरो जोङो बेलासियाव मा मा A B C D F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z X Z F G दे आमा राइमसा बुंलाय राइमसा हे गोलैगोन दे राइमसा बुं दे bunga udah bunga lu lucu दे udah होनदो जिरायना होनदो नङा राइम्स God bless you. No, God bless mommy, daddy too. Okay. God bless to Dai jaksai. Johnny yes papa eating sugar no papa telling lies no papa open him now talk to Dude, did you know open your mouth? Ha ha ha. Okay, Johnny toot and Saba toot जिरायनानैसो गेलेबांसिनसो आरोना लोगोफोर फिसाजोना आरो ओरैबायदि जारलाजोंसो फोरोङो ओमफ्राय बिदिनो दसे फरायखांलाबायनानैहाय आङो दुब्लियाव थांनो नागिरदों आरो बोरमाखौ नायनो ओमफ्राय नै बेयावहाय खुमब्रा दं खुमब्राया जा थायदों बे एसेयावनो लोगोफोर नोंसोरनो दिन्थिनि आं नै बेयाव थाइसे आरोना ओमफ्राय बैथिं थाइसे दङ एखे हरैहाय दङ थाइसे ओरै दं सिङावहाय सिङावसो दङहाय लोगोफोर नै बेयाव दङ थाइसेयाव नै सिङावसो दङ खुमब्रायानो नै खुमब्राया गोमोन जाहांबाय ओमफ्राय नैबो थाइसेबाव ओमफ्राय नैबो खुमब्रा जालाय दाबोनो बि माबायाखै बिदि फिसा फिसायाव भाजा एवनानै जानो गोथाव मोनो आं ओमफ्राय नै फिसा दङ ओरैनोलाय ओमफ्राय गिदिरा थाइथाम थाइब्रै दं आरोना गिदिरफ्रा ओमफ्राय नै बेयाव थाइसे दङ गोमोन हां जाजोब्बाय बेबो बहायबो थाइसे दङ आरो हरैबो दंबावो मोनसे साइडजोंबो बेयो बांद्राय गिदिर नङा एसेल' बे एसेयावनो थायदों आरो खुमब्राया बांद्राय गैया नै बेयावनो ओरैनो रजदलाबायदोंमोन थांसै आङो बोरमा नायनो थांसै बोरमा दुब्लि बारियाव फिसाजोखौ लेखा फोरोंखांबाय बेलासियाव बेरायनो मोजां आरोना लामाया थाजानो दामफार फैगासिनो दङसो जि दामफार खारोहाय लोगोफोर थान्दा बेरायनो मोजांथार आरोना मामि मा जादों माहाय गाखोदोंनो फुथुला बावहाय बिफानि फाफ्लियाव गाखोनानै फुथुला बावसोनो थैखानायसो बिनि नामा फुथुलाबो गुरैबो बिनि नामा ना बाबा नै ओमफ्राय जोंनि आबैमोननि न' खाथि मोनबाय आरो आंनि मामिनि न' माने जोंनि मामिनि न' आंनि आबौ आबैनि न' आमाइ आनैनि न' मोनबाय आरो लोगोफोर नायलांबाय थादो जोंनि आबैनि न'खौ नै लोगोफोर बेनो आरो जोंनि आबैमोननि आबौमोननि न'आ ओमफ्राय नै बिबाराबो
ओरैबायदि थाजा थाजा जादों अखा हानानैहाय बिराद थाजा अयथासार मोजां नुखायो आरोना लोगोफोर नै बिबारा ओरैबायदि मोजां मोनो आं बै गुफुरखौ जा मोजां मोनो आं बै गुफुरखौ लोगोफोर बरिया मोनो माने बरिया मोजां मोनो आं नैबे गुफुरखौबो ओमफ्राय बिदिनो आरो नै बोरमाया मायाव गाखोदों नै उफ लोगोफोर मा जाला बोरमा फिसाया एकदम गाबगासिनो दं बिमाया बबे रायजोआव थांखो आयै बिमाखौनो नागिरलाबो मोनाखिसै बोरमानि बिमाया माहाय खारखो हाला आङो नै जागासिनो दं बेयाव ओमफ्राय बोरमा बिमायानो गैया मायाव थांखो दा बे बोरमाखौनो नागिरगासिनो दं आं बोरमा बिमाखौहाय फिसाफ्रा जालाबायगासिनो दङ बिमाया गैया मालाय फिसाखौ गारनानै बबेहायबा हर बेरायहैबाय दे लोगोफोर बिदिबा बोरमा नागिरग्रोनि आं र' दसे नै लोगोफोर बेलासिनि चिकेन पक'रा जानो नागिरदों सनाफोर ओमफ्राय नै लोगोफोर जानो नागिरबाय आं जानोसै आरोना जाबाय थानोसै बिदिबा आङो नै चिकेन पक'रा आरोना सनाफोर बाय बाय